नैलै सोरनाबा न' माने हाबजोबसिगोन नामा नैसिना बारा गैया लामायानो गासिबो दैजोब नै मा जाबावगोन प्रभु बे गोदोनि बे न' लोमनाया जाबाय बे गोदोनि सिगां क'क्राझार टाउनावहाय न' लुजेननायमोन जानो हागौ जाय बिथाङा क'क्राझार टाउनावहाय सिगाङावहाय न' लुजेनदों बैसोरो गासिबो दै हाबजादों। दाना एसे अभार जाबायना अखा हाबानि थाखाय एम्बुखौबो हाबा होयो आरो मानसिखौबो हाबा होयो दाना मा जाखो? हेलौ लोगोफोर अखा हानानै आं दा लामायावसो दङ ओमफ्राय नै दा लामायाव थागासिनो दङ अखा हायोबो ग्राम हादों बे जायगाया माथाय मिथिया मा जायगा बियो बाथिपारा दा बाथिपारायावहाय दंफैयो आरो थिङाबो गासिबो गोजांजोबनाय दा बेफोरखौहाय सोरबाखौहाय मदद होनो हायोबा मदद होफै बिदियावनो बेसादफ्रा खस्थ' मस्थ' नै गासिबो थिङा गोजांजोबनाय बिदियावनो खस्थ' मस्थ' दखान होनानै फानहैनानै जायो बा न'खर फोथाङो स' नोंथांमोना सोरबा हायोब्ला बिदिनो गिदिंबायनानै मदद होनो नाजा बा सहाय होनो नाजा बेखौनो आंनिसिम नोंसोरखौहाय खावलायहरनाय जाबाय आं दा हानायखिनिखौहाय नाजागोन आरो खालामनो नाजागोन स' बाय टेक केयार बाथिपारा अखा हानानै साफा हाबखाजोबनांबाय थामाम अखा हादों अखा हानानै साफा हाबखाजोबनांबाय थामाम अखा हादों दहाय बाथिपारायावहाय अखा एसेबां गैयामोन दा बाथिपारायावहाय अखाया थामाम हालायबाय मैगं फाननायफ्रा नै मैगं थाबाय मानसिफ्रा थाफैबाय नैलै सोरनाबा न' माने हाबजोबसिगोन नामा नैसिना बारा गैया लामायानो गासिबो दैजोब नै मा जाबावगोन प्रभु बे गोदोनि बे न' लोमनाया जाबाय बे गोदोनि सिगां क'क्राझार टाउनावहाय न' लुजेननायमोन जानो हागौ जाय बिथाङा क'क्राझार टाउनावहाय सिगाङावहाय न' लुजेनदों बैसोरो गासिबो दै हाबजादों। नैलै सोरनाबा न' माने हाबजोबसिगोन नामा नैसिना बारा गैया लामायानो गासिबो दैजोब नै मा जाबावगोन प्रभु बे गोदोनि बे न' लोमनाया जाबाय बे गोदोनि सिगां क'क्राझार टाउनावहाय न' लुजेननायमोन जानो हागौ जाय बिथाङा क'क्राझार टाउनावहाय सिगाङावहाय न' लुजेनदों बैसोरो गासिबो दै हाबजादों। दैयालाय बिथिं मा इसिबां जाखो र' मा थाङो गासिबो दैजोबथ' नैबेथिं एसे जौबाय माबाया जायगाया दै गैला